हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे YouTube चेनेलाव बयखौबो बरायना लानाय जाबाय। दिनै नोंथांमोननिसिम मोनसे मोजांथार भिडिअ लाना फैदों। बे भिडिअ जाहैबाय हयतोबा नोंथांमोननि थाखाय बे भिडिअ दिनै इम्पोर्टेन्ट जानाय नङा, नाथाय बे भिडिअनि थाखाय दिनै जोबोद इम्पोर्टेन्टथार। स' लोगोफोर नोंथांमोना हमनानै ला, जुदि नोंथांमोना मोनसे बुस्थुखौ मोननो लुबैनानै जुदि नोंथांमोना बेखौहाय मोगथाङाव जुदि मोनफुङोब्ला एबा नोंथांमोननि साननायखौहाय जुदि नोंथांमोना बेखौहाय जुदि सानैहाय जुदि बे मोगथाङाव जाफुङोब्ला नोंथांमोना बेखौहाय माबायदि मोनो नोंथांमोना बेखौहाय बयबो मिथिखागौ। थिग बेबायदिनो दिनैहाय आंबो जाय बुस्थुखौ मोननो लुबैदोंमोन बा जाय बुस्थुखौ आङो मोननो दिनैसिमबो आङो बे बुस्थुखौ नेनानै दङमोन, नाथाय दा आङो बे बुस्थुखौ दिनै मोनफुंबाय। बेनि थाखायनो आं दिनै जोबोर खुसि। बेनो जाहैबाय दिनैहाय आमेरिकानिफ्राय आंनियाव दानो बे गुगोल एडसेन्सआ दिनैहाय सफैबाय। दानो बे गुगोल एडसेन्सखौ दिनैहाय मानि थाखाय नांगौ बेखौहाय दानो गासैबो इउटुबारफोरा मिथिखागौ। बे गुगोल एडसेन्सआ जे मा बुस्थु बेखौ दिनैहाय गासैबो इउटुबारफोरा बेखौहाय मिथिखागौ। दा नोंथांमोननि अननायजों नोंथांमोननि सापर्टजों दिनैहाय आंनाव नैबे गुगोल एडसेन्सआ दिनैहाय सफैबाय। बेनि थाखायनो आं दिनैहाय नोंथांमोन साफ्रोमखौबो दिनैहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो थेंक्स होननाय जासिहरनाय जाबाय। स' लोगोफोर दानो आङो बे समावहाय दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय बे गुगोल एडसेन्सआ मा बुस्थु बेनि सोमोन्दै दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव आं दानो बेखौहाय गुवारै फोरमायगोन। स' लोगोफोर फैदो दिनैहाय आं दानो बे गुगोल एडसेन्सनि सोमोन्दै दिनै नोंथांमोननि सिगाङाव गुवारै बेखेवनोसै। स' लोगोफोर बे गुगोल एडसेन्सआ जादों मोनसे बाहायो 6था नाम्बार थायो। बे 6था नाम्बारखौहाय बे गुगोल एडसेन्सआव नोंथांमोना बेखौहाय इन्टार खालामनांगौ। बे गुगोल एडसेन्सआनो जाहैबाय जे गुगोल एडसेन्सआव जेसेबांनाखि फैसा हाबो बेखौहाय बेंकआवहाय नोंथांनि बेंकआव बा आंनि एकाउन्टआव बेखौहाय ट्रेन्सफार खालामनायाव बा कनभार्ट खालामनायाव बे गुगोल एडसेन्सखौ नांगौ जायो। बेनो जाहैबाय गुगोल एडसेन्स। बे गुगोल एडसेन्सनि गेजेरजोंहायनो नोंथांमोननि फैसाफोरा गासिबो नोंथांमोननि एकाउन्टआवहाय बियो ट्रेन्सफार जागोन बा कनभार्ट जागोन डलारनिफ्राय। थिग बेबायदिनो आङो बे गुगोल एडसेन्सखौ मोनबाय। दा बे गुगोल एडसेन्सनि सिङावहाय दानो 6था नाम्बार थायो। बे 6था नाम्बारखौ दानो आं बाहाय इन्टार खालामनांगौ। बिनि उनावहाय नोङो बे गुगोल एडसेन्सआवहाय नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ होनांगौ। बिनिफ्राय एकाउन्ट नाम्बारखौ होखांनायनि उनावहाय नोंथाङा नोंथांनि बै गुगोल एडसेन्सआव जेसेबांनाखि फैसा दङ बा $100 जाबा नोंथांमोना बेखौ उइड्र खालामनो हायो। दा बियो नोंथांनि एकाउन्टआवहाय बियो अट'मेटिकलि बियो ट्रेन्सफार जागोन। स' लोगोफोर नोंथांमोना बेखौहाय माबोरै एप्लाइ खालामो बा बे गुगोल एडसेन्सखौ माबोरै एप्लाइ खालामो बेखौहाय आङो अलरेडि सिगाङावनो भिडिअ बानायखाबाय। नोंथांमोना बिनि सोमोन्दै जुदि गुवारै मिथिनो लुबैदोंबा नोंथांमोना बेखौहाय आइ बाटोनाव क्लिक खालामदो। नोंथांमोना बे आइ बाटोनावहाय आङो बेखौहाय माबोरै एप्लाइ खालामो बिनि लिंकखौ दिनै आं होगोन। नोंथांमोना बे गुगोल एडसेन्स मोननायसिम गोबांथार माखासे प्रसेसफोर दङ। नोंथांमोना बे प्रसेसफोरखौ नोंथांमोना मावजोबबोनांगोन। बे जादों फार्स्टआवहायनो नोंथांनावहाय 1000 साबस्क्राइबार थानांगोन। बिनिफ्राय 4000 वाट्स आवार टाइमा नोंथांमोननियाव थानांगोन। बिनिफ्रायसो नोंथांमोना बेखौ मनिटाइज खालामनांगोन। मनिटाइज खालामनायनि उनावहाय बैखौहाय इउटुबनि टिमा बेखौहाय गासैखौबो नायबिजिरगोन जे नोंथांनि एकाउन्टआ मनिटाइज खालामजाथावगौ ना जाथावा। बिनि उनावहाय जेब्लानाखि बिथांमोना नोंथांनि जुदि इउटुब चेनेला जुदि मनिटाइज खालामजाथावबा बिनिफ्राय बिथांमोना नोंथांनि इउटुबखौहाय मनिटाइज खालामगोन। बेजों लोगोसे बिनि उनावहाय जेब्लानाखि नोंथांनि चेनेला मनिटाइज जागोन बेनि उनावहाय नोंथांनि इउटुब चेनेलावहाय एड्स फैनो हमगोन। जेब्ला नोंथांमोननि इउटुब चेनेलावहाय एड्सआ फैगोन अब्लानिफ्रायनो नोंथांमोनावहाय इउटुबनि आर्निंआ बिनिफ्रायनो नोंथांमोनावहाय स्टार्ट जागोन। बिनिफ्राय जेब्लानाखि नोंथांमोना बेखौहाय नोंथांमोननि बे गुगोल एडसेन्स एकाउन्टआव जेब्लानाखि नोंथांमोननि एकाउन्टआवहाय $10 जागोन अब्ला नोंथांमोना बे गुगोल एडसेन्सखौहाय एप्लाइ खालामनो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोनावहाय बै जेसेबांनाखि नोंथांमोननि गुगोल एडसेन्सआव बेलेन्स दङ बे नोंथांमोनावहाय $100 जाखांनायनि उनावहाय बियो नोंथांमोननि एकाउन्टआवहाय बियो ट्रेन्सफार जागोन। स' लोगोफोर बेनोसै गुगोल एडसेन्सआ। दा बेखिनियानोसै। स' लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोन गासैखौबो दानो आं गोसो गोरबोनिफ्राय खनसेबाव हाजासे हामबायनाय जासिबावदों। मानो होनबा नोंथांमोननि अननायजों नोंथांमोननि हेफाजाबजों दिनैहाय आङो बे गुगोल एडसेन्सखौ दिनै मोननो हाबाय। स' लोगोफोर दानो आङो बेखौहाय उननि भिडिअआवहाय आङो दानोहाय मारैहाय बेखौहाय आङो गुगोल एडसेन्सखौहाय भेरिफाइ खालामो बिनि भिडिअखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव लाबोगोन। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। स' बाय लोगोफोर।